मोनसे दुखुनांथाव खौरां UN एकाडेमी फरायसालिनि मेट्रिक आनजाद होफुबाय थानाय सासे फरायसाया गोमादों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गफुरनि सनापुर हालामनि बर' बिजोंनि गंसेल' गावारि फसंथान UN एकाडेमी फरायसालिनि मेट्रिक आनजाद होफुबाय थानाय हाइजेंबारि गामिनि रुद्रा बसुमतारीनि फिसाज्ला हांगामा बसुमतारीया दिनै सोरांसि बुब्लिनि 4 रिंगासो समनिफ्राय गोमानानै दङ। फरायसानि लोगोफोरा मिथिहोनाय बायदिब्ला दिनै सोरांसि बुब्लिनि 4 रिंगासो समाव हांगामा बसुमतारीया खिखरसालियाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। बे जाथायनि बागै मिथिनानै हस्टेलनि फोरोंगिरि आरो लोगोफोरा जुथायै हस्टेलनि सोरगिदिं आरो खाथि खालायाव नागिरहैदोंब्लाबो नाथाय दासिमबो फरायसाखौ नागिरना मोनाखै। सोरबाफोर गोमानाय फरायसाखौ बहाबा नुसनबायोब्ला 9101902479 8638825834 9101136528 नम्बराव खौरां हरनो थाखाय हस्टेलनि सामलायगिरि आरो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, गेम्स एन्ड स्पर्ट्स, फिजिकल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड मिउजिक क्लास, कोचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।